दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि होननानै बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ। बर' रायजो राजाफ्रा दिनै माबा मोनसे मोननो हादोंब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों नाजानाय, गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों मोननो हादों। राजखान्थि सोमावसारनाय, रांखान्थि सोमावसारनाय, हारिमुवारि सोमावसारनाय बेफोर गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जाबोदों। हा हुनि जेंना, राजखान्थि जेंना, बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि जेंना, आथिखालाव सोमजिनाय बर' बिजोंनि जेंना आरो बर' हारिनि बायदि बायदि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावबोगासिनो थादों। बेफोर बेसेन गोसा बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जख'थाइ मेलाव आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ बुंबावदों दि फिसा हारिया थांनानै थानायनि थाखाय जुजिनाया जोबनो रोङा। गासैबो जेंनानि थाखाय सोमावसारनायनि बाथ्रा फैया। जुजिनाया सोमावसारनायखौल' बुङा, नाथाय जों जेब्लायबो थांनानै थानो थाखाय जुजिलांबाय थानांगोन आरो खामानि मावलांबाय थानांगोन होननानै आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोननाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ आरोबाव गोबां बेसेन गोसा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। लाखिनांगोनबो, खारन बिथांमोना मिथिगौ रायजो राजाया जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायनि गेजेरजोंनो बर'फोरा जुदि माबाफोर मोनसे मोनदोंबा, जा एसे मोनदों बेनि गेजेरजोंनो मोनबोदों। राजनैतिक सोमावसारनाय, रांखान्थि सोमावसारनाय, हारिमुवारि सोमावसारनाय गासिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंनो जाबोदों। दिनै हारियाव माखासे बिराद गिदिर जेंनाफोर फैदों। जोंहाथ' जेनेबा हा हुनि जेंना, राजनैतिक जेंना, बर' गोरोबथाखौ मावफुंनांगौनि जेंना, माने दाबि बिबान, आरो लोगोसे बिदिनो जोंनि मिडियामनि बा बर' मिडियामनि बा जोंनि दा सोलिबाय थानाय माखासे जेंनाफ्रा जोंनाव बुंबाय थायो, राव थुनलाइनि जेंनाफ्रा। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ नायोबा ससिय' इक'नमिक रिफर्मआव दुलाराय बर' फरायसा आफादा फ्राय दिनैनिफ्राय हमनानै लादो 1970 बा 75 मायथाइसोनि उननिफ्राय जिबादि मोनसे खामानि मावबोदों, जे जोंनि गेजेराव इक'नमिक कनसियासनेस लाबोनांगौ, कालचारेल कनसियासनेस लाबोनांगौ, ससियेल रिफर्मेसन लाबोनांगौ, बेफोरनि खामानिखौ मावै दिनैसिम लाबोदों। खिन्थु दानि आधुनिक जुगावबो, गोदान जुगावबो बर' समाजा राजनितिक खारनावनो होन एबा गुबुन जाहोनावनो होन गामि ओनसोलाव बे समाज बेबस्थाफ्रा बायग्लिलांनायनि जाउनाव यां जेनेरेसनफोरनि गेजेराव मोनसे लागामसारा थासारि आरो फ्रास्ट्रेसनखौबो नुनो मोनदों। जायनि थाखाय ड्राग्स, सुइसाइड, माने गावजों गाव बुथारलायनाय, सोरनिबा हिन्जावखौ सोरबा हौवाया दोनखारनाय, सोरबा हौवाजों सोरबा हिन्जावा खारफालांनाय, उन्दै बैसोआव हाबा लानायनि जेंनाफ्राबो बारायफिनबाय थानाय नुनो मोनदों। थ' जोंनि हारिनि रांखान्थि, राजखान्थि जेंनाखौ लानानै जुजिनायाथ' जुजिलांबाय थानांगोन। मोनसे हारिया जिहेथु जों फिसा हारि, जों भारतबर्ष बा गथै बिश्वआव नायोबा जों एसे फिसा जनसंख्याया, फिसा हारिफोरा थांनानै थानायनि जुजिनाया जोबनो रोङा। बबे समाव मा महराव फैयो बिदि होननानै जों सब समाव सोमावसारनांगौनि बाथ्रा नङा। जुजिनाया सोमावसारनायखौल' बुजिया, नाथाय जों जेब्लायबो गाव थांनानै थानो, गावखौ फोथांनो थाखाय जेब्लायबो जोङो खामानि मावबाय थानांगौ जायो, जुजिबाय थानांगौ जायो। आरो बेनि गेजेरजों नैबे समाज बेबस्थाफ्रा जुदि गाज्रि रोखोमै गावस्रालाङोबा अब्लाबो मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थ' बे बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि रला जोबोद गोनां जानानै फैदों। दा बेखौनो दिनै आंनि बे जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाखौ खावलायदों। दा बे गावस्रानाय समाज बा जोंनि हारिनि गेजेरावहाय बा हारिखौहाय गेरेमसा माहारि खालामनो थाखायहाय जोंनि बिटिआराव थानाय बा आसामनि गुबुन रायजोआव थानाय गासै बर'फोरखौ सारा माबायदिहाय बर'आ बर', बयनिबो गोसोआव बे रावनि, जोंनि धोरोमा गोबां सोलायबाय, नंगौ आलदा धोरोमजों जाबाय, नाथाय रावा जोंना मोनसेयानो। रावखौ जोङो सनमान होनांगोन आरो जोंनि हारिमुखौ सनमान होनांगोन। आरो जेरावखि थाया मानो जों बर' फिसाजो, बे चेतनाया बयनिबो बिखायाव थायोबानो, आरो जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि आफादखौ जोंनि माहारिनि सिनस्रि हिसाबै बिथांमोना खामानि मावबाय थादों। जिहेतु बियो मा बुङो, बबेबा समाव गासै हारि नाङैनो बिथांमोना मोनसे खावलायनाय होयो जे ओरै जानांगौ। बेफोर खावलायनायफोरखौ जों जुदि मान होलायनो हायोबा
अब्लानो जोंनि हारियाव खौसेथिया फैयो दाबो जों खौसे राजनितिक भाबै गावस्रानाया गासिबो समाजाव फैयो नाथाय जेला जातीय एबा सामाजिक संगठनफ्रा गोख्रों जायो बिनि गोहोमफ्रा जेला गोख्रों जायो राजनितिक गावस्रा गावस्रियाबो मोनसे हारिखौ जेबो नस्थ' खालामनो हाया बिनि गेजेरजोंनो जों मावलांनांगौ आरो जों बेखौनो आङो खावलायगोन जे गोदान मोनसे कनसियासनेस दानि मडार्न मोनसे जि एज टेक्न'लजिनि एज फैदों जेला बेवहाय मोनसे सिभिलाइजेसननि जुजिलायनाय फैदों गाव गावनि सिभिलाइजेसनखौ गायसनलायनायनि गिदिर गिदिर हारियाबो गावबागाव सिभिलाइजेसनखौ गोदानै गायसनलायनायनि मोनसे जुजिनाय फैदों फिसा फिसा हारिफ्राबो गाव गावहानो मोनसे सिभिलाइजेसन दङ बे सिभिलाइजेसनखौ ग्ल'रिफाइ खालामनांगौनि मोनसे सम फैदों बेवहाय इन्टेलेक्सुयेल मोनसे वार नांगौ जादों लेखा गोरों मानसिफ्रा गोजानाव खारनानै थाखोमानो नाङा सिरि थानो नाङा क्रिएटिभिटिखौ लाखिबाय थानांगौ आरो गावनि क्रिएटिभिटिनि गेजेरजों हारि एबा समाजनि लामा दिन्थिनांगौ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन